Spotify channel pin konsibaw dayin nangtamona nagasno Bodo info official YouTube channel PMAY-G first kisti mansigen nama senai date are legasi nangtamani Orunodoi 9000 senai date MCC date Marsau da bini sigang nangtamani account rang habkena haba goबांथार confuse जागासिनो मानोना गोबांथार खायसे भिडिअ बानायो जेबो माने official source गैया एबा जेबो आइडिया गैया डाइरेक्ट मोनसिगोन एबा रां हाबबाय होनना बुङो जेराव बेनिफिशियारिया ब्लक अफिसाव फैनानै गोबां गोदाव सोराव सोंनायखौ नुनो मोनगासिनो जे रां मोनबाय ना मोनाखै एबा रिजेक्ट जाबाय नामा होननानै दा बेनि सायाव कभार खालामगोन दा आसा खालामो जाय नोंथांमोना बेनिफिशियारि भिडिअ नायजोब अब्लासो बुजिगोन नङाबा नोंथांमोना आन्दायबाय थागोन आरो खायसे भिडिअ नायनानै एसे गोनो गोथो जानायफ्रा नोंथांमोना गासिबो क्लियार जागोन जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा जोङो फार्स्टआव सावरायगोन बेनो जाबाय 9000 मोननो गोनां अरुणोदय बेखौ मोनगोन ना मोनला मानोना इलेक्शन खाथिसै दा बे बाथ्राया नंगौना नङा बेखौबो कनफ्यूज जागासिनो दा जियानो जा जों थांनो मोनसे पर्टेलाव तो दायो जों फैबाय अरुणोदयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव मोननो गोनाङा केन्सेल जानानै 8000 रां मोन नालाय बेखौ केन्सेल खालामनानै मोजां खबरा बेनो 9000 नोंथांमोननि एकाउन्टाव हाबगोन बियो क्लियार खालामना होबाय सिमानो आरो बे डेटखौ फोसावदों बेनो जाबाय 10 मार्चआव 10 मार्चआव फोसावदों अब्ला जों बुजिबाय 10 मार्चनि उनावसो जोंनि एमसीसीआ नांगोन एबा मडेल कोड अफ कन्डाक्ट होनना बुंनाय जायो एमसीसीनि फुल फर्मआ ओके दा बियो 10 मार्चनि उनावसो नांगोन बादि आरो मोनसे प्लास पॉइंट फैबावबाय बेनो जाबाय राज्य सभानि माखासे सीट दङना बेनि इलेक्शना 16 मार्चआव जागोन बायदि अब्ला जों मिथिबाय जे एमसीसीआ 10 मार्चनि उनावसो नांमारसिगोन बादि कन्डिशन दा मोजां बाथ्रा नोंथांमोना 10 मार्चनि उनावसो नाङोब्ला डाइरेक्ट नोंथांमोननि एकाउन्टाव 9000 अरुणोदया 10 मार्चआव हाबसिगोन आरो बेरेखा जाबाय नाथाय जुदि बोरैबा जुदि 10 मार्चनि सिगां एमसीसी नांबा हले अरुणोदय 9000 खौ सोनो हानाय नङा दा खाफाला बेसो नोंथांमोना नेनांसिगोन जे सीमा बुंनाय बादिब्लाथ' बिथांमोना अफिसियेल मानसि नालाय मिन्थिखागौ जे एमसीसीआ 10 मार्चनि उनावसो नांनाय दंसै अब्ला नोंनि एकाउन्टाव जायनाखि बेनिफिशियारि नैबे 9000 रांखौ मोनगोन आरो अके बेनो जाबाय अरुणोदय बेनिफ्राय गामि जिनिखि दायो फर्म लांदोंना बे जाहैबाय मोनसे पर्टेलाव एप्रुभ जाबासो मोनगोन जुदि पर्टेलाव एप्रुभ जायाबा हले लांबाबो मोना अके मानोना बे खामानिखौ मावगोन डीसी अफिसनिफ्रायसो मावनाय जायो नालाय जुदि डीसी अफिसाव एप्रुभ जाबाथाय नोंथांमोना नैबे 9000 रांखौ मोनगोन आरो अके दा खाफालसै नोंथांमोना एप्रुभ जादोंना जायाखै मोनसे कमिटि थायो बेनो जाबाय DMLC होनना बुंनो जायो माने डिस्ट्रिक्ट मनिटरिं लेभेल कमिटि थायो बिथांमोना एप्रुभ खालामबाथाय नोंनि एकाउन्टाव नैबे 9000 राङाबो माने मोननाय जायो आरो अके दा ब्लकआ जेबो खालामनो हाया अर्डारा नैबे डीसी अफिसनिफ्राय फैयो जुदि डीसी अफिसनिफ्राय अर्डार हरोब्लासो नैबे ब्लक अफिसाव खामानिया जायो अके बे जाबाय स्किमनि माखासे गाइडलाइन्स दा बेखौ जों मोनथिबाय क्लियार जाबाय नोंथांमोना नायदो बेनो जाबाय 9000 रांखौ दाना थांसैलाय बेनो जाबाय PMAY-G सरकारि न' मानोना गोबांथार इउटुब चेनेल दंसै जे आनला सानला भिडिअ होयो जे फार्स्ट किस्ति मोनसिगोन एबा आइडि मोनबाय होननानै बेनि सायावबो गोबांथार बेनिफिशियारि दं नालाय सार्भे खालामजायो बिथांमोना गोबां गोनो गोथोआव गोग्लैगासिनो दङ दा बेखौनो नोंथांमोननो डिटेल्सखौ क्लियार खालामनो हागोन दा बेखायनो जों थांनो मोनसे वेबसाइटआव दायो जों फैबाय पर्टेलाव बेनो जाबाय नोंथांमोननि मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट जेराव नोंथांमोननि गामि ओनसोलनि सरकारि न' जायखौ जों बुङो PMAY-G आरो बिनि सार्भेया जादोंमोन नैबे आवाज प्लास जेनाखि एप्स थायोना एप्लिकेसन बेखौहाय अफिसियेलि मानसियाल' बाहायनो हायो मोनसे इउजार आइडि थायो इउजार आइडिजों लगइन खालामनानै सार्भेखौ खालामनांगौ जायो दा सार्भे खालामनायाव ओरैबायदि प्रब्लेम जादों गोबां टेक्निकेल इशु जादोंमोन जेराव लिस्ट फैखानाय जेनाखि बेनिफिशियारि बेनाव थांबाबो खायसे इन्टारनेट जायगा गैयैयाव माने आपल'डखौनो जायाखै अके माने टेक्निकेल इशु जानानै पर्टेलाव आपल'ड जायाखै बेखौ फिन खनसेबाव दायो दाबावैनो भेरिफिकेसन खालामफिननांगौ बाथ्रा ओंखारगोन एबा ओंखारदों तो बेहाय बे नङा जे माने आइडि मोनबाय आइडि मोनाखै अके स' टटेलि दासिम आइडिया फैथ'वाखै तो गोनो गोथो दाजा रावनिबो दा आइडि फैथ'वाखै बेखायनो न'आ रावनाबो दायो सेंसन जाथ'वा दा सेंसन अर्डार फैनांगोन आइडि फैनांगोन होमबासो नोंथांमोननि एकाउन्टाव माखासे मोननो गोनां किस्तिखौ मोनगोन दा बेनिफिशियारि सेलेक्सन खालामनायाबो नैबे BCDC-निफ्राय खालामनो हानाय नंला डाइरेक्ट पर्टेलनिफ्रायसो फैगोन अके डाइरेक्ट पर्टेलासो बेखौ सेलेक्सन खालामगोन मानोना सार्भे खालामनायाव माखासे गोबां पइन्ट्स थायो माखासे गोबांथार कुइसनारि थायो नालाय दा बेजों माखासे रेंक खालामनानैसो डाइरेक्ट बेनिफिशियारिया सेलेक्सन जाना फैगोन अके दा फट'बो खेबनांदों बे बेनिफिशियारिनि कन्डिसन नङा माबायदि बेखौबो गासैबो AI टेक खालामनानै गासैबो माने AI माने डाइरेक्ट दानि जुगाव AI मिथियोना स' नोंथांमोना AI जोंसो खामानि जायो
दा बेखायनो नोंथांमोना टेनसन लानांगौ गोनांथि गैया दाबो आइडि मोनथ'वाखै आरो फार्स्ट किस्तिखौ दाबो नोंथांमोना बेखौ जेबो खबरखौ मोननाय नङा मानोना अफिसियेलि गासैबो खामानिया जायाखै थ' बेखायनो गोनो गोथो जानाङा सोरबाफोर जुदि फेक भिडिअ होयोब्ला थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जावखिना हरजायो मानोना दा बुजिबाय नोंथांमोना दासिम बिदि अफिसियेलि फार्स्ट किस्तिनि एबा आइडिनि जेबो बिदि खामानि जाथ'वाखै लासै लासै जागोन जुदि सोरबाफोर जुदि फेक भिडिअ होयोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जावखिना हरजायो जेबो आनला सानला भिडिअ दा खालामनानै एबा माने फेक भिडिअ खालामबा ओरैबायदि जायो जे आं जोंनिखौ बुङाखै माने गोबां भारत हादरावनो बेबायदि भिडिअ खालामना दिन्थियो नालाय बेनिफ्राय बेनिफिसियारिफ्रा मा जायो ब्लक अफिसाव थांनानै एसे गोनो गोथो जाहैयो एबा गोबांथार माने ओरैनो खस्थ' खालामनानै गारि भारा गारनानै फैनांगौ जायो ओरैनो थांफिननांगौ जायो स' बेखायनो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बेफोरबायदि भिडिअ होयोबा नोंथांमोना माने जाहाथे दाहोआ आरो माने ओरैनो जाहाथे एसे सर्सखौ लायो दा बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोनगोन दा इलेक्सननि सिगां न'आ मोनगोन ना मोना बिनि जेबो सावरायनाय जायाखै आरो जेब्लानो जायो नोंथांमोना चेनेलावहाय आपडेटखौ मोननो हागोन।